खामानि मावग्रा हिनजाव मोनदों नालाय अयथासार खामानि थाखायखायो मालायफोर बायदि मावनो रोङि हिनजाव मोनबासोमोन रुजु जाजागौमोन जोङो मोनामसुबाथाय आलुआनो फाला फाला गगा मोननाया एसे गगा रोङो खोमा न'आवनो मोननायखौ मानो बायनानै जानो ना न'आवनो थानानै बांनो हायो न'निफ्रायनो हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय आङो दिनै फार्माव दंफैयो लोगोफोर ड्रागन बिफां नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय आं दिनै फार्माव दंफैयो ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामसै लोगोफोर नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनो हायाखैबा अननानै खालामनो हादो बिदिबा आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै फार्स्टनिफ्राय हेलौ बेरेफुंजानि नै दुगैयै लोबै रेडि जालायबाय फुजा दङ फुजा जोब्बाय लोगोफोर ओमफ्राय आङो दा मैयानि केक आद्रा दंमोन ना मैया बानायफ्रामनाय बेखौ बानायनो थांसै ड्रेस सोलायग्रोनि आं दा ड्रेस सोलायखांबाय बेनिफ्राय मैयानि केक दंमोन खावसेल' बानायफ्रामना दोननाय बेखौ बानायनो थांसै ब्लेक कालार नांगौ नै ओंखायनो आं ब्लेकल' बायना लाजोबबाय आं दहायनो स्कार्सलाबमानि बडिनि क्रिमखौ होनानै लाग्रोखादों सिलाय आखिनांगौ लोगो आखिफेराखैना दिनैसो फार्स्ट जाबाय नामलिरनोसै नामखौ मा होनहरदोंमोनथाय फाइनाल लुक जाबाय नै लोगोफोर केकआ रेडि दा लांफैबाय थाथोंसै आं दा फाजा एवनोसै ओंखाम जानोसै दुब्लियाव थांनोसै गाव गोसो बायदि डिजाइन खालामथिनायखाय आं बेबायदिनो खालामनानै होबाय सिलाय आखिनोसै नालाय सिलाय आखिबाय फाजा एवलायबाय नै हाखु दाखु खेबसेनो जाबाय नै मालाय आंबो जानोसै लेबु लाबावनोसै आं फुंजि लेबु लाखाबाय आं फार्माव थांसै दिनै बेरे फुंजियाव बानलु जालायलायगोन आं बानलु जानो मोनबासो सान्थि मोनो दानिया एगारथा जालायबाय मानिबा प्रग्राम सोलिगासिनो नै बैनो जोंनि खाथियाव देलायाखैना आं थांगासिनो बस्था दखानाव माइसोनो बस्था लायदों हनै खैथाखा हा 10 बेयो गाव सुनो रोंगौ नामा गामि सोमोन्दै फिनसिगोन नै लोगोफोर माइसोनो बस्था हैग्रोबावनांगौसो जोंनि बेसरगाव खाथियावनो मैया थांनाय बेसरगाव खाथियाव बेयाव बाजार जायो बेलासियाव मैगं फानहैनायाव जों थांबावनोसै दा आरोबाव ससे मोनफैबाय नै थांहैदो नोङो मानसियानो गैया खोमा अबे मोनसेया ए जोंहानि माइखौ गायो नालाय बिस्रा मा होनो बिदिखौ थिखा ना बन्दक दा बायदियाव दै थायाना बेखायनो दै आगारदों बे फुख्रियाव थांदों दैया थेंग्लां बिफां नै थेंग्लां फिथाइया थाइसेबो गैया बिफाङासो मा एसे साइज फिथाइ नुदोंमोन आं बै नै नांगौमोन आंनो स्क्रा जाजोब्बाय बार खोलो खोलो जायो ओइ बिंग'खौ लादों होनबालाय गोथांखौ आं बेखौ जायो लाबाय नै लोगोफोर आनारकुलि स्प्रिं सिंग्राबो लानोसै एवगासिनो दं गासिबो गुदुं गुदुंसो आनारकुलियाबो गुदुं गुदुं थादों गजाबो दङ मिस्टिबो दङ नै गाहायाव रुटिबो दंबावो माबानि थुनाया अनलाइन पे मा एसे गाज्रि बियो आंखौ ओंखारहोनानै गावहा हारसिं थांबावबाय नोंहालाय होनलांलायबावबाय आंखौ
ओइ गालांथारनो सानखो नामा आंखौलाय लामानि अबस्थाया नै ट्रेक्टर खारो नालाय फाइनालि गाइस जों फामुआव सफैबाय दिनैसो फार्स्ट टाइम फामुआव थालिर बिदांखौ साइज नुफेरदों आङो नै जोंना थालिरा थायनानै दङ थासिमलिखौबो जावनानैबो लांफेरबायाहाय मा रावबो दिनैबा जावग्लुंजोबखागोन आं आयै आं खनसे खालि दंफां गायना गालांनाया नै गय जावैनाया जोंना खमलायाबो थायनो रोङा माथो अ नैलाय आं गायनाया बिफाङा मा नाम होनदोंमोन नामखौबो मिथिबावा नायनोसै खै बोसोर उनाव फिथाइ थायो हाय थारुना मा नै बेयाव माबा फोबाय मैगं फोबाय मुला एरि फोबाय बेयाव रज'हांबाय नै फिसा फिसानो ओमफ्राय नै ओरैजाय लाफा दुन्दिया बेबो रज'बाय गोरलै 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 बिथिंजाय नै बान्दा कफि माबा दङ अल कफिबो दङ नै ओमफ्राय बै खनाथिंना लाइ थालिर गायनानै एसे ग्रोम नुहांदों ओमफ्राय बे सिङाव गय गायनानै होबा बिराद मोजां जासिगौमोनथ' नङा नै ओरै आरोबाव बारायदेरनानै एसेबाव फामुआ सान्दुङा जि गोसा जाखाबाय हे भगबान गिदिंलाबायखाबाय आं आयै मैथाया माथो गोलैजोबनानै सिथाबायलाय मैथाया उन्दुजोब्बाय नै जोंना उन्दुजोब्बाय नै बांद्राय गोजौ गोजौ जाबायना खाजायोखाय बग्लाबनानै थाजोब्बाय मैथाया नै लांनांगोन गाबोन नाजों जानो गगा रुंनायनि आंहा थालिर दावखाया जाबथामल' दङ आमलाय फिथाइयानो थायनो रोंखायासै थायगोन ना थायाथाय गावसो मिथिगौ एफा गिदिर जाबाय बिफाङा ओमफ्राय फिथाइयानो थाया आं गायनाय आमलाइ दंफांनि सायायाव आं थाफैबाय लोगोफोर नै बेबो बगाजाममोन बेखौबो बेसेबा गोबाव सिगां गायदोंमोन आं जादों नै जास्लाया जागासिनो सिंग्रा गुदुं गुदुं जादों आं सिंग्राजों सामब्राम मोनजायाबा आंनि गोसोआ सान्थि जाया हा जावग्लिदों नामा मेंबाय होनदों नामा नै बेसेबांथ' जावग्लिथारदों मेंबायबो नो ओमफ्राय सायायावसो दं नोंथ' सान्दुं नागिरनो दा साया फैदों सामब्राम माने हा लाबोनो नागिरदों हा लाबोनाङा माबाखौ लाबो बेखौ हाग्राखौ फुलिखौ बुधबारावसो मोनोबा बाजार दिनावसो दिनै मोनोमोन ओमफ्राय जायगा रेडि जायाखैना मारै लाबोनो हुइल नारदो हुइल नाय आंखौ हुइल नारनो थिनबावो हौवाया हुइल नारनो थिनबावो फान्थावानो नङा बियो गोमब्रै फान्थाव नायफासो थायाथ' बिदि फान्थावखौ जायोना जाया लोगोफोर नै जायोना जाया बेखौ आं जाफेराखै बेयाव सासे मानसि गाखोजायो बिदि नारजायो जों गोदो उन्दैयाव बिदि नारोमोन ओमफ्राय आंखौ हुइल नारनो थिनदों मिथिबाय मेङोना थांनाय बोसोराव आलु फोनाय फुलखौ आं नारजोबनांनाया आलु गायनायनिखौ बैयाव आलु गायदोंमोन आंखौ नारदों ओमफ्राय आं नारनो रोङोबा गोदो उन्दैयाव नारोमोन ना जोंहा न'आव जों उन्दैयाव बिराद मैगं थाइगं गायोमोन ना 15 बोसोरसोनि उनावसो नारदों माथो थांनाय बोसोराव नारदों थांनाय बोसोराव नारदोंमोन आलुआव खामानि मावग्रा हिनजाव मोनदों नालाय अयथासार खामानि थाखायखायो आं हालौदों गाइस बेखौ खनसे लांबावनांगोन नालाय ओरै खनसे लांबावनांगोन ना आं ओरै लांबायना नों ओरै लांदो मिथिबाय बे हाग्राया लांफाखा माइसे खामानि थिनो नाय गाइस आं हालौखांबाय नोंनि बारि इजिखौ मावखायो गाव हानायलाय हाग्रा बुथुमदों दाउआबो नै एम्फौ बुथुमदों नायलाय फाला फाला गगा मोननाया एसे गगा रोङो खोमा दे बेसेबां बोलो दं गैलाबो मेंबायबो नै लायनोसैल' लांदों बिनि मेंबायबो नो हनै नायलाय सासाजोंसो लानानै फैयो
गाइखेर सौफैबाय नै गाइखेर लांफायो बिनिफ्राय अरिजिनेल गाइखेर मोनोना बेखायनो थास' बिथ'रि खानो आङो आं सेन्देल गानफैगासिनो माथो मैथा लांनोसै आंहा गाबोन जानो नाजों बे बिफांनि आन्दोआव दङ साना थास' बिथ'रि थास' गोसोमनि न'आवनो मोननायखौ मानो बायनानै जानो ना न'आवनो खानानै लांनो हायो न'निफ्रायनो बिबार बारहांलायबाय ओमफ्राय फुबावबाय आं राबाय दुन्दियाया देरख'नो हायाखै दुन्दिया खालामबावबाय बोथिसे थोसिगोन ना साथामल'सो जाग्राया दाखालिसो मैथ्रु बिबारजों अनला जाखांबाय दिनैनिया अनला जालायनाय थोआ नालाय बाथोननिल' जागोन बाथोन जागासिनो नै लोगोफोर मैगं बुथुमबाय आं होमबा जानो बेसेन गोसा जानांगौ ना दुन्दिया सामब्राम दंखाजोबो नालाय बानलुबो नै बानलु बिफाङाबो खाथियावनो दंखाजोबो मोनामसुबाथाय आलुआनो जादोलाय गोदैयानो होमबाबो एसे खम गोदै खम एसे सान हाबसिगोन लोगोफोर नै सानसेट थांनोसै लोगोफोर जोंहा ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै कमेन्ट खोन्थाहरदो बिदिबायदि दिनैनि थाखाय जोबथ'बाय बाय बाय